खुलुमहरनाय जाबाय बयनिबो फारसे आंनि नामा लिजा बसुमतारी आं क'क्राझार बड'लेण्डनि आं दिल्लीयाव थायो ओमफ्राय दिनैनि भिडिअनि बानायनायनि रिजोना जादों कि आं नोंथांमोननाव भट्स बिनाय जादों ओमफ्राय बे भटआ मानि थाखाय बिनाय जादों होनबा आङो इन्डियानि देरसिन रियेलिटि श' जे MTV आव जायो बेखौ बुङो MTV Roadies आं बेयाव सेलेक्टेड जाबाय ओमफ्राय दा खोथाया जादों कि एसे खामानि दंबावो आरोना सेलेक्शन जानो थाखाय स' बेनि थाखाय नोंथांमोननि भट्स नांगौ आंनो 2 लाखबाबो 2 लाखनि एसे बाराबाबो जायो आरो साबसिनानो आरो 2 लाखनि बाराबा भट्स मोननो थाखाय स' नोंथांमोना आदै मादै आदा आगै आंनि बिनानावफोर दङ न'खरनि मानसिफोर जुदि आंनि भिडिअखौ नायदोंबा प्लिज आंखौ अननानै भट्स होदो ओमफ्राय ताकि आं थांनानै बयखौबो प्राउड खालायनो हाथों आरोना ओमफ्राय जोंनि बर' हारिनियाव आंनि फार्स्ट जागोन माने थांफेराखै माने आं लुगैयो आंनि लोगोसे जोंनि बर'नि मानसिफ्राबो थांबाय थादों माने उन्दै हौवासाफोर उन्दै हिन्जावसाफोर दं आरोना माने आंखौ नायनानै गावसोरबो एसे माने थांदों आरोना आं लामा खुलिनो गोसो जादों जोंनि जुनियर्सफोरनि थाखाय बेनि लोगोसे आंखौ भट खालायनो थाखाय आंखौ टिभियाव नायनो लुगैदोंबा आंखौ प्लिज अननानै भट खालायनोबा नोङो मोनसे एप दङ जिअ सिनेमा होननाय जिअ सिनेमाखौ डाउनलड खालायनानै बेहाय नोंनि फन नाम्बार बिगोन नोंथांमोननि फन नाम्बार बिनानै बेयाव मोनसे OTP फैगोन बे जेब्ला OTP फैगोन होमबा नोंनि OTP होनानै नोङो डाइरेक्ट बे पेज खुलिगोन बे सार्च बाराव नोङो नागिरनांगोन नों लिरनांगोन MTV Roadies ओमफ्राय नों जेब्ला MTV Roadies लिरगोन बेहाय ओमफ्राय नोंथांमोना पेजखौ गाहायसिम स्क्रल खालायगोन नों जेब्ला गाहाय स्क्रल खालायगोन बे गेजेराव मोनसे अपसन फैगोन भट नाउ ओमफ्राय नों बेयाव थुदो जेब्ला नों बेयाव थुगोन होनबा जोंनि 10 जन मानसिनि मोखांफोर ओंखारगोन ओमफ्राय जेब्ला नोंथांमोना भट नाउ थुयो होनबा रेजिस्टार जाबाय आरो ओमफ्राय खोथाया जादों नों खनसे बारल' भट खालायनाङा नोङो 100 बार 200 बार 1000 बारबो भट खालायनो हायो खिन्थु 100 बारनि भट खालायनाङा आरोना 100 बार थुबाय था आरोना जेनेबा बे थुबाय थानानै बे आंनि सिलेक्शन जागोन आरोना स' खोथाया जादों बे भिडिअआ माने नोंसिनि भटिं अपसना सानडेनि 11 AM सिमल' भटिं खालामनो थाखाय स' प्लिज बेनि सिगां जेथ'बां लोगोसाफोर दङ नोंनि स्कुल फ्रेन्ड्सफोर दङ नोंनि आदै मादै आयं आबै आबौ बयखौबो होनानै प्लिज भट खालायहोदो ताकि आं श'आव फैनो हाथों ओमफ्राय नोंसोर आंखौ एसे अननाय होदो ओमफ्राय आंखौ श'आव थांहोदो ओंखायनो दिनै भिडिअआ बेनो जादों भट बिनाय जादों ओमफ्राय अलरेडि थेंक इउ स' माच माने आंखौ सापर्ट खालामनो थाखाय ओमफ्राय बिदिनो जों बर' हारिया देरलांबाय थादों आरोना स' ओमफ्राय थेंक इउ स' माच ओमफ्राय प्लिज आंखौ भट खालामबानो जाबाय बांद्राय टाइम गैला जोंनाव ओमफ्राय जास्ट खुसि मोनबाय आरोना थेंक इउ